Hello guys, good morning. नै आं एसे बारि नायथिंनो फैलायबाय लोगोफोर। गय बारि आरो कारजि लेबुनि बारि नै थायना दङ गाइस। फिथाइया बिराद मोजां जादों। गयाबो देरहोलांबाय जोबोद एसे हामबोबाय गयाबो। दा मेसेङावसो बिराद गोरानद्राय जाथारो जोंनिया जायगायानो। दै होनोबो मानोबो मेचिनबो गैया। नै गाइस एसे नायलांदो बेफोरखौनो। नैयो थाइजौमोन कलम होना होबाय, दानना होबाय। आरो बैजाबो दं, फांथामसो दं। नै बेफोरो गोदान फुलि। गुबुंद्रायसो जाखो ना माखो, 5 फुटसोआवनो गायजाबाय आंनिया। सोरबा 5 फुट, सोरबा 6 फुट, सोरबा 7 फुटबो दं। खुनु माबा गैया आंनिया। गायसन गुयसन नै जाबो लेबुआ खिन्थु बिराद मोजां थायदो। नैबो थाइजौ दानना होबाय फिथाइ जाखांनानै। नै लेबु माखाया थाइजोबनानै दं, एकदम हा नांजोबनानै दं। नै सिङाव थाइसाबदो। दाम दंना गैयाथाय सोंनायबो जायाखै। दाखालि हाग्रा दानदोंमोन नालाय एसे साफा जाबाय बेखिनिया। दा नै बोजाबा हाग्रायानो दंबावो, इ माखा दाननो मोनाखै। नै गाइस इ माखा दुनियानि हाग्रा, बेफोरखो मालाबा दानफिननांसिगोन। एकदम टाइम जाथाराखै, सोलाबथाराखै एसेबो। नै बेफोरो खारं बिफां, बेफोरो खारं दङ, एम्फौ फिसिग्रा खारं। बिराद गेदेर जाबाय आंनिया लोगोफोर। हाग्रा बारिसो थाबायबाय आं दिनै। माने खावसे दाननाय खावसे दानि। नै बेफोर गोदान लेबु। नैबो खारंमोन। नै हाग्रा बारि। निजानिया दानजायाखै माबायानो, हाग्रा दंजोबथारो। बेखौ दाननोनो टाइमानो जाथ'ला, बिराद उसुबिदायाव गोलैबाय दं। गुबुन जायगायाव थांबाय थानो गोनां जादों। दिनैबो गुबुन खामानि मावनानै टाइमा थांखाबाय। जायखिजाया दिनै मावनो बाबाय। नै खारंमोन लोगोफोर। बेफोर खारं आरोना, एम्फौ फिसिनायनि। थालिरबो दं, थालिरा उल्थाय होलांबाय नै बेफोरखो। ओइजा आरो मेहेरगुनिबो गायना दोनदो। महागुनि ना मेहेरगुनि मोजाङैबो बुंनो रोंलायलाङा। बिलाइ गोरान बेफोरो उल्थायनानै आरो खिलिफिनजोबलायबाय। बांद्राय थालिरबाबो थिग जाया। नै मैखुन, थालिर मैखुन। ओइ जाना फिसासो गोदान, खेबसेनो गायजोबनो हायासैना, जायगाबो दिहुनजोबनो हायासै। नै बेफोरो मैखुमा। बेफोरो नायनोसै, गोदान आबादारि बायदि जाबाय। फिथाइ मोननो रोंगोन ना रोङा। बेफोर खारं ओरै माखाया। सोरबा गुबुंद्रायबो जादो, सोरबा माबा समानै गायनो सुबिदा मोनासै आङो। आंनि हाया एसे बेलेग, खोनायसो हायाबो। गाइस माबोरै नुखो नोंथांमोना कमेन्टआव
नायनानै खोन्थाहरदो गाइस। बेखिनियानोसै बाय बाय।